रायजोफोरनि नैबेयो सारअन्थाइ गावनानै जिदों जाहैबाय इन्जुरा माने बेजों थब्लं थांदों जाहैदों नोंथांमोना बिसास खालामाबा नै ओरैसिम नायनो हागोन नै नैबे गय बिफाङा माने रानजोब्बाय आरोना नोंनावबो नांदों आंनावबो नै बेवहाय ज्रोम मोनजोब्बाय आखाइया जनाय बायदि मोनदों नो आसला नै स्कल दाउ खिथु रायजोफोर लाङाव फैया अरखेलायबावबायसो हिनजाव सासेखौनो खावफा होनबा नै आदाना एक्ट्रिसा अबेनि होनदोंमोनलाय बांलादेशि नै जोंना उन्दुनानै सिखारग्रोमना दाउ गावनो नागिरदों आसला बुरुं बहा दं बोरै दाउआ गावालासिनो दल' दोङो जाहैदों दाउआ नै फोनानो हागोन ना हाया लागाव न' मारै जाखो दाउआ नै मोनबाय हरत लागाव नै दाउ हमग्राया लागाव आलासिफ्रा नै दालांगुरिनि गगोन बोरैबा सानसेरा नै स्कुल गना फैखाबाय मा फोरोङा नै लायग्राया बिमाया मा नायदों ओरैनो बुहुरनो नागिरदों बुहुत नै बेगें गोजा बक्सो बुहुरा हनै सिनाया माथो बुहुरा लियानो ओरै फंबाय आं नै जोंनाव नायनो बुहुत नायग्रा एप्स बाहायदों आरोना नै फाग्लि रायजोफोर जोंना दाना सारा माने दाउ गोदागासिनो आरोना आयै थै नुबाय माबा जायो नै बिगुर नङा फेन्दासो होनबा न'नि दाउ औ दे बरिया लागाव आं देखायनो हाला माने लागाव दे थै नुबा माबा जायो लागाव न'नि दाउ नै दाउ बिमाखौ लागायबाय दे खिथुखौ दे लागाव खिथुखौ हाख्लाबनानै देखायदे गोलावलायबावसो नै खिथुआ नै नुबाय नों अरिजिनाल गोथां जानो हागोन ना नोङो हायो लागाव नै बेखौ बे बरनायखौ देखायनो हाया माने स्ट्राइक फैयो ओमफ्राय नै बे नाखौ मैथाजों एसे संसै आनै गयबारिनि ओरै गयबारिनि सोनाबहान मोननाय मोनबोदों आरोना नै नाया नै नाजों मैथाजों औ लागाव नै दाउ होगासिनो दं बान्दारखौनो बुसुबाय आसला औ बान्दारखौनो माइ जाजोबनायलै माइ फोनायखौ होख्लायनोसै सबायजों दाउजों होनबा औ सालाम आलैकुम So guys, this is called daw kitu. Daw ating. Ane Daude bika. De. Lagaw. Nei. Nei daude nei. Daude. गिदिर-गिदिरथार सिङाव थाबाय गाइसफोर दे थुदो लागाव बेखौ सेरेबजों होनसै जोङो सेनेने ब्र बोग्राजों एसे बोरायलायबाबो दारियानो गैया नै सल्ला सासे लाबावनांगौलै थावनोसै आङो उखुन्दै जाजोब्बाय नै दा नै बे दाउ गरला जाखोना माखो जिखुनु जाया होनोसै सावसै नाय स्कल दाउ खिथु रायजोफोर लाङाव फैया अरखेलायबावबायसो हिनजाव सासेखौनो खावफा होनबा लागाव मा बुस्थु दंबावोथाय आथिं दं आनै दाउदैया नै दाउदै खावफा नङाबा जाया जोंना होनबा दाउदै बेयो This is called बल्टु मेचिन बल्टु নহয় এটা মানে जिब जुनारनि बल्टु लुबै
आगा ओंखाम जासिगोन नै दालांगुरिना आब' जानोसै गासिबो होनदों नामा ओरै नायहरलाय न' सिङाव हाबग्रासोलै बियो न' सिङाव जाहैसिगोन बियो ओमफ्राय नै नागाव दे आब' गुमाय होख्लायदो ओरै नै फिसा नोंसालाजों औ मा नाममोनलाय एक्टर मा नाममोनलाय सानसोरां माबा उथुसो आदसा आंबो बावबाय थायोना आसलखौ दैमालु आदसा नै जोंना बिमायासो खोन्थाहरबाय आरो ना दतमा बाजाराव नुबारालाय दे रायजोफोर नैबे दालांगुरिनि आब' गुमैजों जोंना नै सानलाइटआ ओंखाम जागासिनो दं आरो ना सानलाइट इंलिसनि सानलाइट होनो आरो ना सानसोरांखौ साना सान जाबाय ओमफ्राय बर'आवथ' सानखौ सान होनो नालाय ओमफ्राय सोरां मानि लाइट नङा गुमै एक्टर फैद' एम्बु बंला बुनांगौ जोंहा दा कारेन्ट फैबा औ कारेन्ट नांनांगौ आरो अखा हाबासो दा रायजोफोर एसे जानला मोनला जाबाय नै जानोसै ओंखाम जागोन लानोसै एसे डायलगा फाग्ला स्टाइल जाबाय आरो ना लोगोफोरजों दा ओंखाम जाखांबाय बेनिफ्राय नै जोंहा बेलासिद्राय जाबायबो नालाय आब'मोनहा दालांगुरिना थांसिगोन आरोखि ना नै बाइकआबो नारलायलायथारबाय लामायाबो मोजां नङा नालाय बेखौ नायना लादो नै फिसालाया एसे ओरै नायहर नै आजा आंखौ मा जागोन नोंहा मा मानसि जागोन हनै गुमैखौ ओरै नायहोनो थिननानै आनैनाव ख्राव नैबेयो ट्राम लाइन आरो ना ट्राम लाइन लामा नैबेयाव बिराद ना मोनो ओमफ्राय ओरैथिं नै आंहाबो थांनांसिगौ दसे नागाव साखोथो र' नै बाबाया नेट अन होदों ओइ बोरैबा थांफागोन मानो बोखियाबावखो लागा औ दे गुमै बेसेबां सुराव ओंखारनाय जाखो अरिया ओरैथिं दतमा थांबाय आरो ना दांखोलोदोनि आयं दांखोलोदोनि दा बाय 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 आब' टाटा औ ओमफ्राय नै ओरैथिं नै माबा मा खालामहैनो नागिरखो नोंसोरलाय आनैमोनहा दे ना साहैनो नागिरदों हनै मा थेमाय लादों फैद' सानसोरां फैद' बोरै आरो नै बेखौ सोर नायनो मा दाउ गरला जाग्रा रायजोफोर नैबेयो सारअन्थाइ गावनानै जिदों जाहैबाय इन्जुरा माने बेजों थब्लं थांदों जाहैदों नोंथांमोना बिसास खालामाबा नै ओरैसिम नायनो हागोन नै नैबे गय बिफाङा माने रानजोब्बाय आरो ना बेनिफ्राय नैबे कल दैखरा माने गलांजों जाहैदों थरल'नो अबे नैबे नै नंखाय सानदोंमोन नै रानजोब्बाय बिसोर गासिबो थैजोबसिगोन आरो ना दै गुदुंजों गावदों आरो दै गुदुंजों औ नैबे खलाबो दैयानो जाला नै बेसेबांबा माबानांगौसै नै दैयानो गनो नागिरा बारा गलाङामोन नै बेबो मालामोनलाय दाख्लै ना मैया दाख्लैहाय फार्स्ट ओमफ्राय बे ओंखाम संग्रायावहाय आनैमोनहा गब्लंबाय लेरफिनबाय आरो नैबे आनै ओरै बाजै ओमफ्राय नैबे आजा ओंखाम संग्रायाव दंमोन जाहैबाय ओमफ्राय बे ओंखाम ओंख्रि संनाय समावहाय गावदों नामा औ लाइन थांखांनायनि उनाव बेयावमोन आरो बेयावमोन जिरायदोंमोन बेजों नै थब्लंनो आरो नै लाइनाबो जलाजोब्बाय कारेन्टआबो ओमफ्राय कारेन्ट लाइना जलाजोबदों नामा थाराबो जजोब्बाय नै थाराबो नै प्लास्टिकनिसो थानांबाय डिटिसि होनांजोब्बाय आरो ओरैबो दङ ओरैबो जलाजोब्बाय नै माने नै कारेन्ट बायदि जायो सेसनो आरो नैबे कर्डनियाबो सेस एमसि टेमसि गोदान खालामजोबनांबाय नैबेबो जबाय आरो बिनिफ्राय नै बैखौ नायना लादो बेबो बारजों जखोना बेखौनो गावखो जाखो बेयावनो जादों बे जखाबायदां सेस
आंनिबाथ' बे खान्थाल थान्थाल गासिबो थांफाजोबसिगोन थाइजौ थानाय नंला जाला बोरायबाय होमबाथ' नोंनाथ' लावजोबसिगौमोन ना औ एक्सट्रा न'आव थादोंमोन न'आवबो गोसारैबाय बे सेसमोन आरोना औ साब्रैनाव नांनाय जादों साब्रै नोंनावबो नांदों आंनावबो नै बेवहाय ज्रोम मोनजोबबाय आखाइया जनाय बायदि मोनदों नो आसला नै मामि बाबा दां ओमफ्राय आबै बै गैला जों सानैया दानि बुंजाबि आदसा गिनांगौलै बाबुफोर माने सारअन्थाइ गावनाय समाव बोरैबा बुंनो हायाना मबाइल माबा माबि थुफ्लांदोंबा बोरैबा बिनि माबाया रोदा खारनाया बेयो बोरैबा नांफ्लांबाथाय सेसखा खुनु बुंनो हाया सोरबा खान्थाला सोरबा माने मबाइल थुनायखौ गावा माबा माबि थुनायखौ गावा होनो सानोना बोरैबा जुदि खाथियाव गावोब्ला बियो नांफाखायोखा अखाया कारेन्ट गैयामोन होनबा कारेन्ट गैयाबाबो गावबावदों कारेन्ट थारा गोजोबदों सेसनो कारेन्ट गैयाबाबो कारेन्ट थानाय बायदि खारनाय बायदि खारदों माने बुस्थुआनो कारेन्ट खासो नालाय बियो कारेन्ट थार खारदों मानसिया बिदिनो 2 मिनिटसोनिफ्रायसो फैफिनदों आरो गासिबो फैफिननाय बायदि जादों उनावसो सानै मानसिया एलायनै रानजोबथारबाय जोंहाय जाबाय दे बे रानबाय खान्थाल फिथाइयाबो रानबाय नामा नै माथो गोमो नुदों बे थानाय नङालै बे थाइजौ बे खान्थाल बे थाला जोङो दा ओरै ट्राम लाइन लामायाव बेरायफैदों आरोना जायगाया बरिया आरोना नै बाइक साखुनो बरिया ओरै दतमा थांबाय ओमफ्राय ओरैथिंजाय हाइरड गाहैबाय गोजोनथि माबा माबि मोनहैबाय आरोना पुरा बरिया दिनै माने अखा दोमैनाय मानाय दा मोनायाव होबावनो हागौ नै जोमैफ्रा एम्बु बुनांगौ दा लोगोफोर आदा बुनो नागिरदों बुयोना बुवा बुयो जौ लोंग्रा नोङो ओमफ्राय नै ओरैथिं बेयो नैबे ट्राम लाइन माने बेवहाय ना लफैजायो आरोना जों दैज्लांबा ना लफैफैगोन लोगोफोर एबार फुरा गवा बोरसि दान्दा बायखागोन आङो दाम खम ओरैनो औवा दालायफोरजों बोनथ'ला एबारबो माने बाजारावहाय एसे बे चाइनिसफोरनिखौ लानानैसो बोनफैगोन आङो जायगाया ना बोननो बरिया ओमफ्राय नै ओरैथिं नै बेयाव दा एम्बु बुफैगोन जोङो रायजोफोर जायगाफ्रा बरिया आरोना बिनिफ्राय ओरै बे लामाजों जाय फैयो नोंथांमोनहा नैबे आदामोननि न'आवहाय खिना हासुनो ओंखारबा खिफैनो हासुनो फैनो हागोन आरोना न'आ बैनो ना आंनि साफ्रिफ्रा खिना हासुनो ओंखारबा फैनो मोनगोन ना मोनो खिन्थु माने जाग्रा लाबोफानांगोन आरोना बिस्कुट लोंग्रा लाबोफानांगोन ट्राम लाइनजों फैबा नै बोरमा मानै दंबावो बरिया नै गय गोजाजोब मालाय बे गामिखौहाय बावथि होनो आरोना लावथि नङा लावथि जायो नामा नै मालाय खोथिया फोनो बरिया जाखाबाय हालेवबायबो सोर आवगायखो बारिफ्राव माइ गायनाया माइ माबा खोथिया फोनाया खोन्थाहरदो ओमफ्राय जोङो दा बेरायखाना फैबाय नै आदा गामि नोगोर नालाय नै आदाना एक्ट्रिसा अबेनि होनदोंमोनलाय बांलादेशनिसो होनबा बाजिया नै मादै गय बारिनि बाल्टिं खोदों जोंनि माबानि बिब' लोगोफोर आङो दा न'आव सफैबाय आरोना बिमायमोननि आनैमोननि न'निफ्राय बिनिफ्राय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो नेक्स्ट भिडिअआव जाहैबाय जोंहा आङो गाबोन दुमब्रिगुरियावहाय आब'मोननि माबायावहाय आब'नि जानो गोनां आथिमंगलाव थांनानै भिडिअ खालामहैनो नागिरदों गाबोन नङा जिखुनु जाया समबार मंगलबाराव बिदियाव आरोना दा ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय